हेलो गाइस जोंनि बर' हारिनि आदै मादै आदाबा जोंनि फंबाय बिबिनानावमोन आरो लोगोसे बर' हारिनि आंगो लोगोफोर आंनि मामस प्रकाश नार्जारी नोंथांमोना नायदों बिएम सोदोब चेनेल दैजिं फेस्टिवल जेरावबो दैजिं फेस्टिवलनि दावराव फेसबुकखौ स्क्रल खालाम नोङो दैजिं फेस्टिवलनि फट' लानाय एखेबारे दैजिं फेस्टिवलखौ सोरबा बखिनाय मोजां मोनथ्रा खायफा दैजिं फेस्टिवलखौ मोजां मोनथ्रा एखेबारे हाग्रामा महिलारि ब्रिज दं नालाय माखासे सुबुंफोरा हाग्रामा महिलारिखौ एगेन्स्टखा ओरैनो फारसेथिं जाय दैजिं फेस्टिवलाव जै आयाव खम होनग्राबो ओंखारबाय नालाय जै बड'लेण्ड होननानैबो बुंग्रा गैया गायकफ्राबो जाय बलिउडनि सिंगार लाबोयो नङा होमबा बिथांमोनाबो दैदेननो रोङाखै जाय मानसिफ्रा लाबोयो जे बर'नि जायगायाव लाबोनानै जै बड'लेण्ड बेथ' बिटिसि बड'लेण्ड टेरिटरियेल काउन्सिल नङा होमबा आसामनि सिङावनो थायो माखासे मानसिफ्रा बेयावबो बिराद दावराव जाबाय जै आयाव खम होननायनि माखासे सुबुंफोरा पस्ट खालामबाय दा बेखौबो गुबुन जाथिफ्रा एखेरायैनो मा आसामनि सिङाव थाया नामा बड'लेण्ड टेरिटरियेल काउन्सिला बिटिएडिआ आसामनि सिङाव थाया नामा बेबायदि गोबां दावरावबो जाबाय दायो निउस पेपारावबो ओंखारबावबाय नुबावबाय दैजिं फेस्टिवलावबो खुलायै जुमाय फानो आसुरित जाथावना मिथा पान बायदि मेथाइ लजेन चक्लेट बायदिसिना बिस्कुट फाननाय बायदिनो जुमायखौबो ओरै लांदां जिरायनानै फानो नायलाय आसुरित गोमोथाव बाथ्रा बेफोरबायदिनि थाखायनो बखिजामारदों आरो बखिजाथावनाबो आसुरित बाथ्रा जे हाग्रामा महिलारि आरो चन्दन बर' सारमोना बेफोरबायदि एलाउ होयो जे जुमायखौ मिथा पान फाननाय बायदि ओरै फाननाय बिस्कुट लजेन फाननाय बायदि लांदां जायगायाव फाननाय टेबोल बहायनानै ओ माय गड बेवहाय गथ' उन्दै थाङो बेरायनो नायनो बे जायगाखौ दैजिं फेस्टिवलखौ नोंथांमोनानो बेखौ खालामना दोनदों माइनरिटिस 18 इयार्स बिल' गथ'फ्राबो थांनो हानायनि जायगा बेरायनो फेमिलि थांनो हानायबो जायगा बानायनानै होदों नोंथांमोना हेलिकप्टार गाखोनाय मैदेर गाखोनाय नोंथांमोनानो बानायना होदों आरो बिनि गेजेराव नोंथांमोना मा खालामबावबाय जुमाय फानबाय मिथा पान फाननाय बायदि जुमाय फाननानै होबाय जे चक्लेट फाननाय एखेबारे बिस्कुट फाननाय हटेलाव साहा फाननाय बायदि एखेबारे जिरायनानै जुमाय फाननाय एलाउ होबाय नोंथांमोना जेबो एक्सन लायाखै बिनि सायाव निउस मानि होलायबाय इसिबां गिदिर बरनाम खालामना लागासिनो दङ दैजिं फेस्टिवला आं मानियो दैजिं फेस्टिवला गोबां गेदेर चिरां डिस्ट्रिक्टआव जायो आरो बिनि गेजेराव नामबो खामायगासिनो दं दैजिं फेस्टिवला मानो होनबा गेदेर सिंगार बलिउडनि सिंगारानो जा ओमफ्राय बर'नि एक्टर एक्ट्रेस बिसोरखौबो चान्स होयो खाबु होयो नङाबा स्कप होयो बाट बिनि गेजेरावहाय इसिबां गिदिर आरो बरनाम लागासिनो दङ आरो बिनि गेजेरावहाय जै बड'लेण्ड होननाबो जै आयखौ मोननायजों लोगोसे जै बड'लेण्डबोथ' खेबसे होनो हायोमोन बैफोर बुंनायखौ मेनेज माने खालामद्रायाखै नङा होमबा जुदि बुंदोंबा बै जाय बुंग्रा बेखौ एसे एनै लेंहरनानै बिथांखौ बुंहोनोबो हायोमोन नाय हाग्रामा महिलारि आं सारखौ खेबसे खुलुमो सार नोंथाङा चिफ मिनिस्टार माने बिटिसिनि चिफ बाट बे जाय नों सिटखौ मोनदोंना जिरायगासिनो दङ बे सिटखौ रायजो राजानि दारैसो मोनदों सार बेखौ बुजि 2020 मायथाइ मोनफैबाय मार्च बावला जानो जानुवारि फेब्रुवारि मार्च मास मोनथाम गैबावलासो जासिनसै नै नोंथाङा 2020 आव खाथिनो हागोन ना हाला बेखौ मिथिबायना दा ओंखायनो मोजां खामानिबो मावहोलांनांगौ आरो बेखौ रिक्स साननानै गेलेनानै है बेफोर जेबो नङा है बखिग्रा थायो सैमा सोंनाया हरनो रोङा बेफोरबायदि साननानै थानो नांला नोंथाङा गोबां खैफोदाव गोग्लैहांगासिनो दङ आरो बै खैफोदखौ लानानैनो जोंनि बर'आ दा नैबे मासिखौ नोंथाङाबो लानो हायाबा आरो नोंथाङाबो दारायगोन जुदि उरखाव गोरा साराबो दारायगोन नोंसोर सानैनि गेजेरावबो दारायोब्ला जुदि उरखाव गोरा साराबो देरहायाबा नोंबो देरहायाब्ला हिराचरनिया थांबाय नोंसोरनि थाखायनो बेफोरबायदि जाथाय जासिगोन आरो नोंसोरनि बेफोरबायदि आखल आखुखौ नुनानै भटखौनो होनो गोसो जालाबा दा आरो फारसेथिंजाय नोंखौबो बिराद मोजां मोनग्रा दङ आरो फारसेथिं उरखाव गोराखौ गाज्रि मोनग्रा दङ आरो उरखाव गोरानाव खावसे थांसिगोन नोंनाव खावसे थांसिगोन बहादो देरहागोन दालाय दैजिं फेस्टिवल इज अ ग्रेट फेस्टिवल इन आसाम नङा होमबा बर'फोरा खायसे मानसिफ्रा बैसागो फोरबोखौबो बावगारबाय फेस्टिवल माने इंलिशाव बेखौ जों ट्रेन्सलेट खालामोबा इनटु बड' लेंगुवेज बेखौ फोरबो होनो लोगोफोर मिथिबायना दैजिं फोरबो होमबा बेखौ जों मा बुंगोन बैसागो फेस्टिवलखौ जों मा बुंगोन बैसागो फोरबो अब्ला नोंथांमोना नुनो मोनबाय दैजिं फेस्टिवला ओरैबायदि गेदेर कि बैसागो फोरबोनिख्रुइबो देरसिन जाबाय आसुरित आरोना ओके गाइस बे बिराद गोरोन्थि जादों जुमाय फाननाय लांदाङावनो मिथा पान फाननाय बायदि एखेबारे दखानाव साहा फाननाय बायदि मेथाइ फाननाय बायदि ओरैबायदि
बिराद गोरोन्थि मावदों बिनि सायाव जोंनि अल बड' स्टुडेन्ट इउनियननि माखासे गेदेर गेदेर सुबुंफ्रा बुंदों चन्दन बर'मोनखौ हाग्रामा महिलारिमोनखौ आरो दैजिं फेस्टिभेलाव जुवादारि जाबाय जुमाय लोंग्रा जायगा जाबाय माने माखासे मानसिफ्राबो नुदों आरो बिनि गेजेराव बुंदों फट'बो क्लिक खालामदों नोंथांमोनाबो दा नुबाय आं नोंथांमोननो देखायबाय आरो बिनि गेजेराव नोंथांमोना निउसखौबो फरायबाय जानांगौ दैजिं फेस्टिभेलाव जुमाय लोङो जुमायखौ एखेबारे खुला खुलायै फानो बथल बथल एखेबारे उन्दै गथ'फोर नुयो 18 इयार्सनि गाहायाव थानाय गथ'फोर नुयो बेरायनो थाङो फेमिलि न'खर गासिबो गारि रिजार्भ लालायनानै थाङो बेरायनो आरो बिनि गेजेराव बेफोरबायदि नुयो जुमायनि गेस मोनामनो होयो आरो बिनि गेजेरावहाय जुवादारि गेलेयो जुवा गेलेनाय खेलखौ नुयो बेफोरबायदि बिराद गोरोन्थि खामानि मावदों आरो नङा होमबा बे दैजिं फेस्टिभेला बिराद मोजां फेस्टिभेलमोन बाट दायो गोबां बरनाम जाबाय बे दैजिं फेस्टिभेला बेखौ दैदेननो रोङासै मेनेजमेन्टआ थिग गैया फान बाट स्रोद स्रोदै लों स्रोद स्रोदै मानो खुला खुसा गथ'फोरा उन्दै उन्दै गथ'फोर फरायफुनाय गथ'फोर नुयो बेफोरबायदिनि थाखायनोथ' जुमाय लोंनाय ड्राग्स लोंनाय बारा ड्राग्स जानाय मानाय जुमाय लोंनाय बारा जालांगासिनो दं नुयै बै गथ'फोरखौ बिनिफ्राय आनजाद माने साइडआव दोननांगौ मिथिबायना लोगोफोर आरो बिनि गेजेराव बै दैजिं फेस्टिभेलाव बेफोरबायदि जुमाय फाननाय आरो बिनि गेजेरावहाय ड्राग्स बायदिसिना स्रोद स्रोद लोंनाय जानाय बेफोरबायदि जानाया गोबां गोरोन्थि जादों लोगोफोर आं दैजिं फेस्टिभेलखौ रेसपेक्ट खालामो मान होयो दैजिं फेस्टिभेलनि दारैबो एसे एनै मानसिफ्रा सिनायनो मोन्दों बर'नि जायगाखौ बाट बर'नि जायगायाव फैनानै जै आइ अखमसो होनफैयो जै बड'लेण्ड ओरैनोथ' बे बड'लेण्ड स्टेट जागोनानो फिउचाराव नङा होमबा बेनो बिराद गोरोन्थि कि दैजिं फेस्टिभेलाव खुला खुसायै मिथा पान फाननाय बायदि साहा फाननाय बायदि जुमायखौ बथल फाननाय बिराद गोरोन्थि जुवादारि गेलेनाय उन्दै गथ'फोर थाङो फेमिलि थाङोब्ला बिदि फानोब्ला बेफोरबायदि गेलेनानै देखायोब्ला बे जायगायाव स्रोद स्रोदै जायगा खालामनानै लायालासिनो बेवहाय गथ' बिराद बेरायनो थाङो अब्ला बिसोर जुदि नुनानै फिक्सार खालामलायनानै लाबोनो हालायनाय जुदि फेस्टिभेल खुङोब्ला बदनामथ' जाखागोनानो आरो बिनि गेजेराव सोर मानसिया थांबावगोन बेवहाय होद गथ' गथायखौसो फोरोंनो लांनाय जायो होननानै सोर फेमिलि थांबावगन बेवहाय स' आं बेखायनो रिकुवेस्ट खालामो हाग्रामा महिलारि सारखौ नोंथाङा मा खामानि मावगासिनो दं चन्दन बर' सारमोनखौ आरो नोंथांमोना अके लोगोफोर दोनथ'नाय जाबाय